खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजो सभा बिसायख'थिया जानो थाखाय आरो बारा सम गैलिया बेखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोआ जुदि एनडिएनिफ्राय ओंखाराब्ला आरोबाव सासे रायजो सभानि सोद्रोमा मोननायनि इसारा होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला इउपिपिएलनिफ्राय बारग' सीएम प्रमद बर' बिथांखौनो रायजो सभानि सोद्रोमायाव लांनायनि इसाराखौ मोननाय जादों। नाथाय बे खौराङा दासिमबो रोखा जायाखै। बेनि अनगायैबो मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपि दोलोआ फैगौ 14 मार्चनि उनाव बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावगोन। बेराफारसेथिं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो रायजो सभा बिसायख'थिखौ लानानै खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि आसामाव रायजो सभा मासिनि सोद्रोमाखौ बिपिएफ दोलोआ मोनगोन ना मोना बेखौ जों मिथिया नाथाय जोंनिफ्रायबो सासे सोद्रोमा होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आथिखालाव सिखाव डकाइतनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांलांनो हमगासिनो दङ। बेबादिनो मैयानि साननि समावनो बरपेटायाव मोनसे गिख्रंथाव सिखाव खावनाय जाथाय जानानै थाङो। खौरां मोननाय बादिब्ला मैया साननि बेलासि समाव बरपेटा र'डआव थानाय गंसे सेनक' गल्ड श'रुमनिफ्राय 12 कौटि रांनिबो बांसिन बेसेन गोसानि सना गहेनाफोरखौ खावनानै लांदों दुथां सिखावफ्रा। गलायाव थानाय सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला डकाइतनि हानजाया गलायाव हाबनानै गलानि बिगोमाखौ खाख्रबनायजों लोगोसे गलायाव थाग्रा आइजोफोरखौबो आखाइ आथिं खाख्रबनानै सिलाइ दिन्थिनानै बेसेन गोसानि गहेनाफोरखौ लानानै थाङो। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै संदाननायखौ जागायजेनो। आसाम बिधान सभा बिसायख'थिया जानायनि सिगाङावनो कंग्रेस दोलोनिफ्राय कंग्रेस दोलोनि बारग' आफादगिरि भुपेन बराया दोलो एंगारनायनि उनाव फिन आरोबाव 3 कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला कंग्रेसनि 3 दैदेनगिरि फारियै आनवार हुसेन लस्कर, किरण बनिया आरो गुबुन सासे हाबिब आहमेद बिथांमोना दोलो एंगारनायनि लाइजामखौ गौरब गगৈनो गथायबाय। बिसायख'थि जानायनि सिगांनो कंग्रेस दोलोआ गोबां लोरबां जानायखौ नुनो मोननाय जादों। दोलो एंगारनाय उनाव बिथांमोना बबे दोलोआव हाबगोन बेयो दाबो रोखा जायाखै। दुलियाजानाव गोख्रों मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों ब्राउन सुगारनि फालांगिरि सासे बिरजुगर मुंनि सुबुंखौ हमदों पुलिसआ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बेजों लोगोसे बेनिफ्राय 13.5 ग्राम ब्राउन सुगारफोर मोन 17 ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौबो हमनो हाबावदों। हमजानाय सुबुंखौ दुलियाजान दिरियल साहा बागाननि होननानै सिनायथि होदों पुलिसआ। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मैया सानसेनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 जायगायाव जौगाथाय मावबिथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। गिबियाव क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव 23 कौटि रांनि क्रिटिकेल केयार इउनिट लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे गोदानै लुफुंजानाय मेटारनिटि एन्ड चाइल्ड हेल्थ विंनि बिल्डिंखौ बेखेवनानै होयो। नैथि हाबाफारि बादियै हरिनागुरियाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि 8 कौटि 98,92,586 कौटि रांनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि उनाव जोबथायाव हालुवादलाव हारिमु बिथिंनि 10 कौटि रांनि डिजिटेल स्टुडिअ'निबो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। मैयानि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे इएम देरहासात बसुमतारीजों लोगोसे एमसिएलए आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दुखुनांथाव खौरां मावलाय मावयंआव लोगोफोरजों फुटबल गेलेनाय समाव हरखाब गोग्लैनायनि जाहोनाव मेघालयनि एमपि रिकी एजे सिंखना रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला 54 बोसोर बैसोनि सिंखना लोगोफोरजों फुटबल गेलेबाय थानाय समावनो हरखाब बिथाङा गोग्लैदोंमोन जायनि जाहोनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। क'क्राझार गेलेमफु जितु रेलवे ट्रेक रेलवे लाइन जितु फाउन्डेशन কৰি যাব তো মোৰ এটাই কিবা যেহেতু বহুত বছৰৰ পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে আমি বিটিচিৰ কাৰণে কিবা একটা ভাল পেকেজ আমাৰ কাৰণে যাতে দি যায় তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। কি ভাল পেকেজ দিয়ে সেইটো পিছৰ কথা হ'ব কিন্তু আমি অনুৰোধ জনাম যে বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা পেকেজ দি যাওক বুলি আমি অনুৰোধ কৰিম। অহা 25 তাৰিখৰ পৰা এই ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 25 তাৰিখৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ আমি মাছ ৰেলী লৈছো। এই মাছ কেটাৰিং প্ৰগ্ৰাম লৈছো দলৰ পৰা। তেতিয়া আমি গম পাম কোনটো সমস্যাত আমি দলে কিমান ষ্ট্ৰং। যেনিবা কচেগাঁও সাব ডিভিজন হিচাপে আমি একবাৰ ৰেলী কৰিব 25 তাৰিখত। ইয়াৰ পিছত পৰ্বতজোৰাত কৰিব, ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰ কৰিব, ইয়াৰ পিছত খাজুলগাঁও বিজনী এনেকুৱা 10টা জিলা হিচাপে আমি একদিন সময় লৈ পেলাই মাছ কেটাৰিং কৰি ৰেলী কৰিব বিচাৰিছে। তেতিয়াই মই গম পাম
যে কোনটো সমষ্টিত বিজেপিয়ে জিকিব পৰা অৱস্থাত আছে এতিয়া মই ক'ব নোৱাৰে যে সব সমষ্টিত আমি জিকিব পাৰে আজিৰ দিনত মই এইটো ক'ব নোৱাৰো মুঠতে মই ৰেলী কৰি চাম তেতিয়া মই গম পাম যে এই সমষ্টিত আমি জিকিব পাৰিম ৰাজ্যসভা বা ৰাজ্যসভা এই মাৰ্চৰ ভিতৰত 3টা সিট খালী হ'ব বুলি কৈছে এইটো পাম নাপাম আমি ৰিকুৱেষ্ট কৰি চাম যাতে আমাকো এটা দিলে ভাল এই কথাটো মই ৰিকুৱেষ্ট কৰি চাম